थांखियाथ' गोबां दङ मेन जाहोनानो जाबाय हारिनि थांखि हारिनि जेंना उखैनाय लोगोसे मानोना हारिनि जिथु डेभेलपमेन्ट जोंनि ढेकियाजुलि समस्थियावहा बर' हारिजों लोगोसे गोबां हारिबो दं नाथाय बर' हारिया बांसिन बेरफुआव दं 30 बोसोर बेगाव दं दिनैनि दिनावहाय दिनै बर'आ गोबां बोसोर दं गोबां मानसि मुंख्लं जाबाय नाथाय जोंनि दिनैनि फिथाइया लाथिख' नोंथांमोना निश्चय नुदों जोंनि हानि मोन्थायानो होन जोंनि लामा दाथा जौगानायनि मोन्थायानो जोंनि फरायसा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिथुनिखि मोननो गोनां मोन्थाय बेखौ मोनाखै दिनै जोंनि जिथुनिखि आबादारि मावनाय बिथांनि मोन्थाय माबाफोरखौबो मोनाखै दिनै गोबां दङ बुंनो गोनांथ' नाथाय मेन बाथ्राया जाबाय जों दिनै गामि ओनसोला एफारसे मोन्थाय एफारसे रेभिनिउनि जायगायानो रेभिनिउ जायाबासो पन्सायत एबा बिसोरो बैनि खामानियाबो थालांना दं गोबां माने कारेन्टनि जेंनायानो बुं जोंनि जिथुनिखि सेंग्राफोर बेखार जिथुनिखि ढेकियाजुलि समस्थियाव 72,000 भटार्स थानानै दिनै बेवहाय 16,000निफ्राय 18,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेखार दं बे ढेकियाजुलि समस्थिनि एक्जिस्टिं एमएलए जिथु अशोक सिंघाल बिथाङा सासे मन्थ्रिबो दा बिथाङा बुंदों गोबां खामानि मावदों गाव ढेकियाजुलि समस्थिनि रायजो राजाफोरनि थाखाय लामा दालां स्कुल फरायसालि बा हा हुनि मोन्थाय जिखुनु अब्ला नोंथांनि बायदिब्ला अशोक सिंघाला जेबो खामानि मावाखै गैया ललिपपसो बेयो बिथां जिथु बुंदों दिनै सानदो बिथाङा जुदि गमामायैनो खामानि मावदोंब्ला बोरै हानि मियादि हायलाय देखायलाय बोरै लामा दाथां देखायलाय नंखायनो बै काटनि दालां जिथुनिखि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय इलेक्सन पार्पसाव जिथु रिपेयारिं बेखौसो जों थाङै बेखौसो रिपेयारिं खालामनाय जादों जेबो गैया बे लामानि दाखालि बावैसो इन'ग्रेसननि खोथा बुंनाय मडेल कड अफ कन्डाक्टनो बहानिथो लामा जागोनलै देरहाखांनायनि उनावसो लामा जागोनलाय दै बावैसो बिथाङानो बुंमोन गोदो वाइल्ड लाइफ बायदि आरटि सारटेन दिनै इलेक्सन खोथा आरटिआबो गोमाबाय मा बेलाय मा दा बिथांमोना बुंबोगासिनो दं जे गावसोर केम्पिं खालामाबो ओरैनो देरहाखागोन होननानै बिथांमोना बुंदों बे सैथो ना अभार कनफिडेन्सआ गाज्रि मालाबाबो मानसिया अभार कनफिडेन्स जानो मोना जितु जेन्युइन बाथ्रा कनफिडेन्स थानांगौ नाथाय अभार कनफिडेन्सआ गाज्रि मा बुंनो अरुनदय आसनियाथ' सरकारनि स्किम बे अकल ढेकियाजुलि अशोक सिंघाल होनाय नङालै बे सारा इन्डियायावनो होनाय जादों बेखौ आरो बै फैसाया सरकारनि फैसा डेट मिन्स जोंनिनो टेक्सनि फैसा रायजो राजानि टेक्सनि फैसा बेखौसो मोनदों आरो लोगोसे मा बुंदों रायजो राजानो बै मन्दिरनि खोथा बिथांनि मन्दिराथ' नंखाय बाथौखौ खुलुमनाया नंखाय रायजोफोर गमामायैनो बिथाङा जुदि बाथौखौ खुलुमनाय सिबिनाय दङमोनब्ला मानोथो थांनाय पन्सायत इलेक्सनावहा बाथौनि मेम्बारनि न'खौ नाखस खालामखो पन्सायतआव सासेबो जेडपिसि होआसै पन्सायतआव सासेबो एपि मेम्बार होआसै पन्सायतआव सासेबो प्रेसिडेन्ट होआसै मा बिजेपि दलाव बर'आ मोन्थाय गैया नामा इलेक्सन गेलेनो होमोन जुदि बिथांनि जायगायाव जुदि सोरबा जोंनि बर'नि जुदि बिजेपि दलावहा बर' एमएलए केन्डिडेट गिरा होमोन नाथाय बेखौबोथ' खालामासै मा खालामदों बिथाङा जोंनि बर' लिडार साफा सानै गावनि लाबा लाबनो इउज एन्ड थ्र' बाहायगोन आरो गारगोन बे खोथाखौ नोंथांमोना निश्चय मिथिखायो दा बे बिथिङाव एसेबां खोनानो मोन्दों जे गामि ओनसोलाव रायजो जानाय जायफ्रा अरुनदय आसनि मोन्दों किसुमाना खावलायनाय बै 9,000 फैसाजों बै जिथुनिखि 10 बोसोरनि माबा बेखौ खनसे साननानै नाय माबायदि अबस्थायाव दं गामिनि हालोदा माबायदि दङ नोंथांमोननि फिसाला फिसाजोफोरा माबायदि दायो बेखार जाना दं ग्रेजुवेसन एमए खालामनाय माबोरै थानानै जोंनि हानि मोन्थाय गैयाबा बोरै थानोलै गाबोन सबनिया इलेक्सन आरो बावैसो खोथा मोनसे बुङो बिथाङा जोंनि बर'नि वाइल्ड लाइफ होनानै गोबां बर'नि भट दाननो नागिरदों गेजेराव बुंनोसो बावदों 8,652 भट बिथाङा मोना दानदोंमोन बिएलअफोरजों ज' नांनानै अशोक सिंघाल बिथाङा दान होदोंमोन मानोना सुबुं अनजिमा खमायबा जोंना माबा जागोन नाथाय जों सोफिनदों बेखौ जिथुनिखि आइडिफोरखौ माबा खालामदों जों सोफिनो बेफोर खामानिखौ खरजन्थ अलरेडि खालामनायखौ जों मिथियो दा अशोक सिंघाल बिथांनि अनगायैबो बेवहाय कंग्रेसनि बिजाथि दङ माबायदि गोहोम खोलैनो कंग्रेसआथ' फेक्टर नंखाया आरो जिहेतु कंग्रेस सरकारबो दानो हाया आरो जोंनाथ' मा बुंनो जों जेराव थांगोन नोंथांमोना निश्चय मिथिगोन फैनाय समाव आं मा दोलोनि मा माबा नाथाय जों दायो मोनसेनि खोथा जोंना फायदा जागोन अशोक सिंघाल हाथाव ढेकियाजुलि बाचाव आरो कंग्रेसखौ आं बारा जेबो साना फेक्टरबो नङा बिथांमोना आंनि खोथाया मा हारिया जौगाथायनायनि लामायाव थांनो लुबैदोंब्ला बै 9,000खौ साना बै 90,000 गामायनाय खोथाखौ साननांगोन बै हा हुनि जिथुनिखि मोन्थाय बेखौ साननांगोन बै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि इयुनावहाय एसटिनि जिथुनिखि खोथा बुङो कटा बै कटानि खोथाखौ साननांगोन बैयाव साननांगोन जे 80 बोसोराव गोबां जोंनि बिर जोहोलाव आदा आयं आदैमोना गोबां गाव जाबाय सोंखारि जाबाय गोदो जेब्ला जितु दावहायावहाय दायो जुदि बे खोथाखौ जुदि बावगारोबाथ' जानाय नङा दिनै बै 9,000नि थाखाय जुदि बै 5 बोसोर आरो बेक जाबावगोन
आरो देग्लाय जुदि बोरैबाबा देरहानांगौ बिथाङा कन्डिसनखौ नुगोन नोंथांमोना मा अबस्था खालामनांगोन जोंखौ जोंना फार्स्ट जाहोनानो जाबाय हानि मोन्थाय हानि मोन्थायानो जाबाय मेन इस्यु आरो सेकेन्डआव जाहैबाय जोंहा लाइमोनफोरनि जिथुनिखि स्किल डेभेलपमेन्ट बेखौ मावथारनांगोन जोङो आरो लोगोसे जिथुनिखि डेभेलपमेन्ट लामा दाथां हस्पिटाल आरो लोगोसे पन्सायत जे एबा भिसिडिसि जुदि पन्सायत दानो हायोब्लाथ' मोजां बाथ्रा आरो दंखायोबो इण्डियान कनस्टिटिउसनाव सुबुं अनजिमाया 4,000 नि बाराब्ला जों पन्सायत दानो हायो दासिमबो बेयाव पन्सायत गैया गामिनि सरकारजों सेन्ट्रेल फान्ड इउज खालामनायखाय बेखायनो डेभेलपमेन्ट जायाखै खिन्थु जोंनो फार्स्ट नांगोन हानि मोन्थाय बिनि उनावसो जों रेभिनिउ भिलेज बिनि उनाव जोङो गोबां डेभेलपमेन्टनि जौगानाय अट'मेटिक जालांगोन दा नोंथाङा बिधान सभायाव औ निश्चय बुंनांगोन मानोना बिथांमोनाबोथ' जोंनि थाखायनो साख्रि सिक्रिटि होनो थांनाय बिटिआर एकर्डआनो जा एबा बिटिसि एकर्डआनो जा जायफोरा जेलाव दङ बिथांमोना निश्चय गबोनांगौ आरो सरकारहा अबयसे सोलिगासिनो दं गोबां गबोबायबो दाख्लि आरो गबोगोन बेयो जामारगोन आंहा फोथायनाय दं आयेननि सायावहाय मानो होनोब्ला बिथांमोना जिथु साइननि सिगनेटरि बे हिसाबै गबोनांगौ जोंनि मानगोनां रन्जन दैमारि साराव गनांगौ जेसेबांखिनि जोबथि होलो बिथांमोना गजों मानो होनोब्ला बिथांमोननि नाजानाय नुजानायावनो दिनै जोङो जा दं बर' हारिनि सायाव आइडेन्टिटि दं बे खोथाखौ जों मान सनमान होनांगोन बेसेबांफोर मोनगोन बायदि नोंथाङा बुंनो थाङोब्ला जोंनि बर'आ जुदि इउनाइट जायोब्ला 72,000 जुदि सानोब्ला गावनि होनानै गावनि न'खरनि जोंनि बर' हारिनि जै जानो लुगैदोंब्ला 70,000 जों देरहायो आरो गुबुननियाथ' आरो दंखायो बेखौ आं बुङा गुबुननि गोबां दं 1 लाख भटखौथ' जों मोनगोन रोखाखा 1 लाखनि सिङाव जों मोना 1 लाखआ मोनगोन अब्ला नोंथाङा देरहायोब्ला गिबियाव हा हुनि खामानिखौ मावनानै होगोन होनदों औ निश्चय हा हुनि जेंनायानो मेन इस्यु मानो होनब्ला जोंहा हा हु गैयाबा जों बहा थानो दिनै 31 बोसोर बेसेबां 40 बोसोर दङ किसुमान 52 बोसोर 60 बोसोर जुदि इण्डियानि बायजोआवहाय 5 आरो 10 बोसोर थानानै जुदि पिआर मोनोब्ला जोंलाय बेयाव 7,000 बोसोरनो मानोथ' मोना जानो बे मोन्थायखौ जों मोनथारनांगोन अब्ला फाइटआ नोंथांनिया अशोक सिंहाल आरो बाटासुरा बाटासुरांजों कंग्रेसजों खिन्थु देग्लायनि बिसायख'थिया बिदि नङा दिनैनिया जाबाय देग्लायनि बिसायख'थिया जाबाय शहीद नगरी आरो माबा माने बहिरागत बिदि जाना दं खुनु पार्टिजों खोथा गैया बिजेपिजोंबो खोथा गैया जोंना मा खिलन्जिया होननाय गुबुन हारिनि मा जिथु खिलन्जिया हिसाबै जुद जागोन माने जायफोरा बेयाव थानाय भुमिपुत्र बेजोंसो लोगो जानानै बे बनिया बिथांखौ साबा बिथांनि भटआ रायजोफोर हारियानि बिसाय बिथां साबाल' भट बेवहाय सानदो साबाजों जों 70-72 बेसेबां 2,23,006 भटआवहाय साबाल'सो बिसोरनि 2,23,001 भटआनो जोंनि जों मानो देरहाया निश्चय देरहागोन दा लास्ट कुइसन जितु नोंथां बायदिनो डक्टर गाम्बारु बसुमतारी ना मा होनो बिथाङा उदां बिजाथि हिसाबै गसंनो थाखाय बिथाङा जिहेतु जोंनि हारिनि गोबां खामानि मावदों आं बिथांखौ सिनायखायो आरो लोगोनो गोदो बिथांमोनाबो नाजादों बै समावहाय नाथाय बेनि कन्डिसन आरो दानि कन्डिसन बेलेग खिन्थु आं बिथांखौ मानबावो आरो बिथाङा आं निश्चय फोथायनाय दं बिथाङा डिसिजनखौ रं लाया राइट लागोन आंहा फोथायनाय दं आरो सानखायो बिथां हारिया खौसेथि जानाय खोथा बिथाङाबो साननाय हनाय दं आरो जिहेतु जोंनि बर'नि सासे डक्टर आरो गोदो जेब्ला मेपिं खालामनाय जिपिएसआ खामानि मावदों मावाखै नंगौ नाथाय जोंनि बेवहाय एसे ओनसोलाव आलादा जाना दं एसे बाथ्राया थ' बेखायनो फैगौ समावहाय बिथाङा निश्चय जायगा मोनगोन आरो आंहा फोथायनाय दं बिथाङा